हेल' लोगोफोर माब्रै दं जाखो नोंथांमोना आंनि चेनेल अनसायगिरि नोंथांमोन आरो गोदान फलोवार्स नोंथांमोन आरो गोजाम फलोवार्स नोंथांमोन आसा खालामो बिराद मोजाङैनो दङ आरो इसोरनि अननायाव बा भगबाननि अननायाव नोंथांमोना अरायबो माने मोजाङै थाबाय थाथों आसा खालामबाय बा मिजिंथिबाय आरो दा दिनै मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय माने सोलाबाब्लाबो नोंथांमोना भिडिअखौ एसेब्लाबो नायलांदो आरो मेन टपिकआव फैनायनि सिगां मोनसे गुसुं भिडिअखौ नायनानै लाग्रो लोगोफोर दे ओमफ्राय बिनिफ्रायसो माने भिडिअखौ माने एकदम सुरु खालामनाय जागोन आरो एसेब्लाबो दा दिनैनि भिडिअआ इसेबां माने इम्परटेन्ट नङा होननानै आं सानो अब्लाबो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय आरो लोगोफोर ना मा बुङो दिनै बे राजघाटआव गसंनानै आं बुंदों आलादा रायजोखौ जेब्लासिम मोना जोङो खुनु दिन जनानै थानाय नङा नाथाय आलादा रायजोआ जेब्लासिम मोना जोंनि सोमावसारनाया थांबाय थागोन दिनै आसल माने खोथाया बेनो आरो दिनैनि दिनाव दिनै राजघाटआव बिथाङा बै समाव बिराद माने मा होनो गिदिर मा होनो समाय लादोंमोन जेब्लासिम बड'लेण्डआ जाया अब्लासिम माने जिरायनानै थाया होननानै बिथाङा बिराद गिदिर खोथा बुंदोंमोन आरो नोंथांमोनाबो माने मिडियाफ्राव थांनानै नायबा नुयो नङा होमब्ला लोगोफोर बै समाव बिथाङा गोबां समायखिरा लानाय जादोंमोन जेब्लानाखि बिटिआरनि दफाफ्रा आखरे आखर जेनेबा फालन जाया जेनेबा सराय सिदोरगै आरो 1, 2, 3, 4 होननाय बायदि माने आखरे आखर जेनेबा बै दफाफ्रा माने जेब्लासिम माने फालन जाया अब्ला बिथाङा मा खोथा होदोंमोन रायजो राजाफोरनो माने मिनिस्टारनि लांगोनायाव थांनानै बिथाङा सुइसाइड जाहैनायनि खोथा दंमोन रायजोफोर नङा होमब्ला दा फाइनालाव दिनै मा जाखो दाबो सम दं बिथांना माने आरो माने 5-6 मास समय दंबावो नङा होमब्ला जेब्लानाखि बिथाङा बै 5-6 मासाव बिटिआरनि दफाफोरखौ आखरे आखर जुदि मावफुंनो हायाब्ला बिथाङाथ' दिनै माने बै माबायाव सुइसाइड खालामनांगोन आरो माने गावनो आलायनानै लानांगोन नङाबा माबा मोनसे गोजौ बिफांनिफ्राय माने बारजुमनानै थैनांगोन आरो नङाब्ला दै खुन्दाफ्राव माने दै फुखानानै बारजुमलाबायनानै बिथाङा थैनांगोन जिहेतु बिथाङा मा होनदों माने बै समावनो रादाय होखानाय दं रायजो राजाफोरनो खोथा बेबो माने रेकर्ड गैयाबा मोनसे खोथामोन दा दिनै बैफोर भिडिअआ दिनै रेकर्ड दंजोबो दा रायजोफोर दा बै समखौ नेना थानांसिगोन दिनै बिथाङा 5-6 माससो सम दंबावो दा बै समखौ जोङो बिथांनो होनांसिगोन आरो दा बिनिफ्रायसो बिथांनि बे लावनाय बा बारजुमनाय बा माबा मोनसे आलायनाय बेफोरबायदिखौ बिथाङा मावनो हायो ना हाया माने बेखौ नायनांसिगोन आरो माने बेयो जाहैबाय प्रमद बन्दु बिथांनि डायलग आरो रायजोफोर दा नैथियाव फैदोलाय लोगोफोर नैथियाव सोर फैगोन नैथि माने सिरियालाव बेनो जाहैबाय आबसुनि प्रेसिडेन्ट दिपेन बर' बिथां दा बिथाङाबो ओरैबायदि समायखिरा लाबाय थायो आरो रायजोफोर माने बिथांनि भिडिअखौ नैबे भिडिअआव लाबोथ'नाय जाला आरो खिन्थु दंजोबो नोंथांमोनाबो बै भिडिअफोरखौ नाय दा बिथाङाबो बै समाव बुंलायबाय जेब्लानाखि बिथाङा थिपकायाव थांदोंमोन थिपकाय आबसु अफिसाव बिथाङा मोनसे प्रेस मिटनि गेजेरजों रायजो राजाफोरनो माने फोसावदोंमोन आरो जेब्लानाखि बिटिआर दफाफ्रा माने 2024 मायथाइनि सिगां माने मावफुंनाय जाया अब्लानिफ्राय माने आबसुआ सोमावसारनो गोनां जागोन माने सोमावसारफिनगोन होननानै बिथाङाबो रादाय होदोंमोन नङा होमब्ला रायजोफोर दा दिनै 2024 थांबाय दिनै बिथाङा सोमावसारनो हाबाय दा रायजो राजाफोर बे जाहैबाय आबसुनि प्रेसिडेन्ट दिपेन बर' बिथांनि बुंनाय बाथ्राफोर आरो दिनै बिथांमोना जाहैबाय सानना नायोबा सेम कन्डिसन दिपेन बर' बिथां आरो प्रमद बन्दु बिथां बिसोरनि जेनाखि एक्टिभिटिस रायलायनाय बुंनाय थगायनाय बेफोर गासिबो एखे आरो रायजोफोर बेयाव जेबो सोलाय सोल' गैया दिनै बिथांमोना जेब्लानाखि गावसोरनि बुंनाय बै खोथाफ्रा बारग'लाङो अब्ला माबा मोनसे गोदान आपडेट होफिनबाय थायो आरो माने बिथांमोना आपडेटआनो जोबा माने एकदम आपडेट जागासिनोसै आरो बै कम्पिउटार मबाइलफोर आपडेट खालामनानै सफ्टवेयारखौ फोथांनानै लाखिनाय बायदि ओरैबायदि अबस्था दा दिनै जेनाखि बिथांमोननि साननाय हनाय एक्टिभिटि माने सेम आरो दा दिनै जोङो बुंनांगोन रायजोफोर
दिनै प्रमद बन्धु बिथाङाबो मावनो हायाखिसै आरो दिनै फाइनालाव दिपेन बर' बिथाङाबो मावनो हायाखिसै। दा रायजो राजाफ्रा बेखौनो सिन्था खालामनांगोन। रायजोफोर सिन्था खालामनो रोङाबा दिनैनि समाव मा जागोन बेखौबो सिन्था खालामनांगोन। नंखायनो बिराद मोजां सिन्था खालामनांगोन आरो आङो खावलायनाय थाहैबाय। दा दिनै बिथांमोना माने एग्रे बेग्रे माने गोदान आपडेट होबाय थायो। नाथाय बैफोर माने गोदान आपडेटआ जाहैबाय माने रसगल्लासो नङा होमबा? बै रसगल्लाया गोबाव सम थायोबा सेवनानै माने ओरै सेमथा जानानै माने मा जायो गलिलाङो होननाय बायदिसो माने मोनसेबो भेलु थायो आरो जाजाया होननाय बायदि नङा होमब्ला? ओरैबायदि अबस्था रायजोफोर। दा नेक्स्टआव आरो नायदोलाय माखासे भिडिअ' दं, भिडिअ'खौ नायनानै लाग्रोदोलाय नोंथांमोना। जे बर' हारिखौ लानानै सोरनोबा फाननो बायनो हानायनि खुनु आंहा सक्ति गैया। बर' हारिनि थाखाय जिउ होनो हायो, नाथाय बर' हारिखौ फोथाय खेबस' जों खालामनो मालाबाबो हाया। बे सुक्तिनि गेजेरजों जोङो सेन्ट्रेल इउनिभारसिटि मोननो थांगासिनो दङ, स्पर्ट्स इउनिभारसिटि मोननो थांगासिनो दङ, जोङो मेडिकेल कलेज मोननो थांगासिनो दङ, नेरिम्स मोननो थांगासिनो दङ, जोङो नर्थ इस्ट रिजनेल इन्स्टिटिउट अफ मेडिकेल कलेज आरो गोबां खुनु गोसोखाङाखैमोन। जों गोसोखांब्रबनानै दिनै आसामनिफ्राय साउथ इन्डियासिम आर'नाइ ट्रेन खारगासिनो दङ। ओंखायनो जोङो दारि कमानिफ्राय लानानै जि सुक्तिखौ खालामगोन, बे सुक्तिया जुदि आखरे पालन जायाबा आं नोंनि न' लांगोनायाव थांना सुइसाइड खालामहैगोन। आग्ला बिदिजों जायो बन्धु। नोंथांना बिराद माने मा होनो बै बिटिआरनि दफाफोरनि जेनाखि सुक्तियाव लिरखानाय एकदम मेडिकेल कलेज माबा माबि बिराद गिदिर दा होनलांबायना नोंथाङा। दा बैफोरखौ नोंथाङा दिनै बबे जायगायाव लुखो जों माथो मोनसेबो नागिरबाबो नुवाखै नोंथांनि लुनायखौलाय नङा होमबा रायजो राजा? जोङो नागिरनांगोन। बिथाङा जुदि मोगथां मुलुगाव जुदि लुमारदोंबा जों माथो मोनसेबो नुवाखै दिनैहाय बै बिथांनि बुंनायफोरखौ नङा होमब्ला? आरो सिमां रायजोआव लुदों नामा जों बेखौ सिन्था खालामनांसिगोन आरो जिहेतु दिनै मोगथां रायजोआव बिथांनि जेनाखि मोनसेबो नुवाखै रायजो राजाफोर नङा होमब्ला? दा बबे जायगायाव लुखो माने नागिरनांगोन। आरो रायजोफोर नोंथांमोना बै आर'नाइ ट्रेनखौ नुदोंना नुवाखै जाखो? आसामनिफ्राय साउथ इन्डियासिम आर'नाइ ट्रेन थाङो। दा नोंथांमोना नुवाखैब्ला एकदम मा होनो रेल लाइनाव नेयै आर'नाइ ट्रेनखौ नायनोबा आरो माने जोंनि आर'नाइ ट्रेना माबायदि, माने नैबे बिटिआरनि आर'नाइ ट्रेना मा रोखोम, खिन्थु आं हले नुवाखैलै रायजोफोर। दा नोंथांमोना नुदोंना मादों बे आर'नाइ ट्रेना साइज बाइसाव माने बै ट्रेना माबायदि जागोन रायजोफोर? फुरा माने आर'नाइजों माने बुंफबनाय, आर'नाइ सावगारिजों बानायनाय माने बै ट्रेना बिदि जागोन खोमा आं सानदों आरो सिमां मोगथां। खिन्थु आं नुनाय जायाखै रायजोफोर। दा आसामनिफ्राय साउथ इन्डियासिम जेनाखि आर'नाइ ट्रेन खारदों, मा समाव खारो बबे टाइमाव खारो खिन्थु आं नुनाय जायाखै। दा नोंथांमोना नुदोंब्ला आंनो खिन्थाहर आरो बबे टाइमाव खारो माने खनसे आङो बेंसनानै नायगोन बै प्रमद बर' बन्धुनि माने बिटिआर दफायाव मोनबोफानाय माने मा होनो आर'नाइ ट्रेनफोरखौ। दा दिनै रायजोफोर बिदिनो बिथांमोना बिराद गिदिर खोथा होयो हायाफ्रामा नङा होमबा? नाथाय दिनै जोबनायाव मा जायो मोनसेबो जाफुङा आरो माने खोथाया खोथायैनो थाङो, रादाया रादायैनो थाङो, माने मावफुंनांगौआनो जोबलाङो, गोदान आसनि दानाया गोदान आसनिजोंनो जोबलाङो, आरो माबा मोनसे होनांगौबा बे होनांगौआनो जोबलाङो आरो नङा होमबा रायजोफोर? आरो NDA बे बिथांमोननि समस्या, बिथांमोनाबो 4 बोसोर सिरि थानानै जेब्लानाखि नै दा इलेक्सन फैयो दा बिथांखौ बिराद बखनायनि राजनिति खालामलायबाय रायजोफोर। दा बिथांमोननि रादायखौ जोङो फोथायनांगौ ना फोथायनाङा माने कमेन्ट खालामनानै हरग्रोदो रायजोफोर। नोंथांमोननि कमेन्टखौ आङो जाहाथे भिडिअ'आव लाबोनो हायो आरो। बिराद इन्टारेस्टिं ना लोगोफोर भिडिअ'आ नङा होमब्ला? दिनै बिथाङा मा होनो बर' हारिनि थाखाय जिउ होनो हायो, खिन्थु बर' हारिखौ दिनै फोथाय खेबस' खालामनो हायानो रायजोफोर। नाथाय बिनि बिथरै बाथ्राफोरखौ आं बुंनो सानला रायजोफोर। नोंथांमोनानो नैबे दानि अबस्थाफोरखौ साननानै नायदो आरो बिथाङा मा अबस्था खालामदों नङा होमब्ला? दा बर' रायजोफोरखौ बिथाङा थगायदोंना थगायाखै कमेन्टआव लिरहरदो रायजोफोर। आरो बर' हारिनि थाखाय बिथाङा जिउ गारनो हायो ना हाया, बै आरो 5-6 मासखौ नेबावदो रायजोफोर, अब्लासो माने बिथांनि टार्मसआ जोबसिगोन नालाय
माने टार्म जोबनाय लोगो लोगो बिथांनि बेफोर माने मा होनो मावफुंनांगौआ जाफुङो ना जोबलाङो जों बेखौसो नेनांसिगोन नङा होमब्ला दा दुखु मोननाङा प्रमद बन्धु नोंथाङा आरो माने दिनै नोंथाङा रादाय होयो मोनसेबो मावफुंनो हाया बिनिखायनो आं दिनै भिडिअ'आव लाबोनाय जायो जिहेथु नोंथांमोना दा एकदम बिटिआरनि माने सरखार नालाय CM नङा होमबा दा बेखौनो जोङो भिडिअ'आव लाबोनांगौ आरो रायजो राजाफोरनो फोसावनांगौ जायो आरो नोंथांमोननि मावनायखौ मोजां मावबाथ' मोजांखौ फोसावो रायजो राजाफ्रा गाज्रि मावबा माने गाज्रिखौ फोसावखागोन नङा होमब्ला जिहेथु नोंथांमोननि बै चेनेल मोनासो मा खालामो नोंथांमोना बिराद गाज्रि मावबाबो बिराद मोजां मावदों होननानै बुङो आरो जिहेथु माने नोंथांमोननि जाथारनांगौ नालाय ओरैबायदि चेनेला कयेकथाल'सै आरो माने बारा बुरजा गैला आगोलथ' बिराद बुरजा दंमोन माने दामानि बुजियै माने गासिबो माने नोंथांनिफ्राय माने गोजान जाजोब्बाय आरो बै चेनेलफ्राबो दा ओरैबायदि अबस्था जोबनायाव फंनैसोल' रायज्लायनोसै लोगोफोर दा बेनो जाहैबाय बै समनि प्रमद बन्धु बिथांनि जेनाखि खोथा बैफोर खोथाफोरखौ खोनायोब्ला बै समाव जोंनि साफ्रोमबो बर' हारिनि रायजो राजा आइ आफा माने खोमोन दोंसे दं माने गसंजोबोमोन नङा होमब्ला माने दारि खानाय दोंसे दं माने थिया थिया जाजोबोमोन बिथांनि बुंनाया ओरैबायदि गोदै जायोमोन आरो माने रावबो बिथांखौ थगायसुला होननानै बुजियामोन नङा होमब्ला ओरैबायदि आरो खाट्रा समनि प्रमद बन्धु बिथांनि जेनाखि राव आरो नैबे दानि प्रमद बन्धु बिथांनि जेनाखि राव नोंथांमोना माने आङो बिथरे माने बाहायनानै खिन्थाला आरो नोंथांमोना गाव गावनो माने रुजुनानै जरायनानै नायदो आरो बिटिआर सुक्तिखौबो नोंथांमोना बिटिसि सुक्तिजों जरायनानै नाय आरो बै समनि प्रमद बन्धु बिथांनि राव बा बै समनि प्रमद बन्धु बिथां आरो दानि प्रमद बन्धु बिथांनि जेनाखि राव आरो जेनाखि बुंनाय बेखौ नोंथांमोना बै सेराइथि गन जरायनायफोर बायदि बै न' लुबा बाथाम थाथामफोर जरायनायफोर बायदि जरायनानै नायदो आरो थारमाने कम्पेयार खालामनानै नायदो माने बबे मोजां आरो दा लोगोफोर दिनै गोबां बाथ्रा सावरायबाय दा सावरायबाथ' अनेक खोथा सावरायनो हायो आरो नङा होमबा दा दिनै बेयावनो दोनसै माने एसे आद्रा गालांनांगौ जायो नालाय माने गाबोन समफोर माने कन्टेन्ट बा टपिकखौ लाबोनांगौ जायो नालाय दा दिनै बेयावनो दोनथ'नोसै रायजो राजाफोर एकदम थेंक इउ